खुलुमबाय, आं रमेन बर'। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ मोनसे दुखुनांथाव रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पुलिस थानानि सिङाव थानाय आंग्राजुलि गामिनि रुंसारि महरी बसुमतारी आरो हुद्रि बसुमतारीनि फिसाज्ला लोगोसे बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि बोसोनगिरि रुसिनाथ बसुमतारीया थांनाय 11 आगस्ट खालारखालिनिफ्राय कभिड-19 बेरामजों जुजिगासिनो दङ। बिथांखौ दा केयार मेडिस्कन हस्पिटाल पुटाप्पा स्वामी केयारपुराम बेंगालर कर्नाटक प्राइभेट हस्पिटालाव थांनाय 11 आगस्टआव थिसननाय जादोंमोन। दासान्दि बिथांनि फाहामथायनि थाखाय सानफायाव 25,000 रांनि गोनांथि जादों। नाथाय दा बिथांनि नखराव रांखान्थिनि जोबोद आंखाल जानानै दं। बेनि थाखाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनआ रुसिनाथ बसुमतारीखौ मोजां सावस्रियाव लाबोफिननो थाखाय रायजो राजानिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ मोननो आर'ज गाबदों। बेनिखायनो नायगिरि नोंथांमोना रुसिनाथ बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 15632193000006 IFSC कड ORBC 0101563 आव दैथायहरनो हागोन एबा गुगल पे 8050288536 आव रां दैथायहरनानै बिथांखौ हेफाजाब होनो हागोन। गोजोन्थों।